खुलुमबाय। स्टुडिअआव दं आं भाग्यश्री बसुमतारी। एबसुनि 57थि बोसोरसालिया जथुम्माया खुंफुंजानो थांगासिनो दं। फैगौ 13निफ्राय 16 मार्चसिम क'क्राझार जिल्लानि दतमायाव एबसुनि 57थि बोसोरसालिया जथुम्मा खुंफुंनो साखा-फारा खालामदों। फैगौ 13, 14, 15 आरो 16 मार्चआव मिरु एबसुनि 57थि बोसोरसालिया जथुम्मा खुंफुंगोनखौ लानानै दिनै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि अडिट'रियाम हलाव एबसुआ मोनसे सावरायनाय मेल खुंदों आरो खुंफुंजानो गोनां मिरु एबसुनि 57थि बोसोरसालिया जथुम्मानि मासिगिरि महरै एमएलए लरेन्स इस्लारिखौ थिसननाय जायो। लोगोसे जानो गोनां एबसुनि 57थि बोसोरसालिया जथुम्मानि गोनांथार आयदाफारिनि सायाव दिपेन बर'आ माखासे गोनां बाथ्रा फोरमायथियो। बिथां दिपेन बर'आ बुंदोंदि बिटिआरनि दफायाव थाखानाय मावनो गोनां एडभान्टेज आसाम 2.0नि गेजेरजों रेलवे कच फेक्टरिखौ मावफुंनायजों बिटिआर ओनसोलाव जौगानायखौ मोनगोन होननानैबो मिजिंथिदों। एडभान्टेज आसामनि मोनसे हाबाफारिनि गेजेरजों इउनियन मिनिस्टार अफ रेलवे एफेयार्सनि जाय मन्त्रि अश्विनी बैष्णबआ दाख्लै फैनानै बुंदों जे नैबे क'क्राझारनि बासबारियाव एडभान्टेज आसामनि गेजेरजों 300 कौटि थाखा रेलवेनि मेनुफेक्सारिं इउनिट बानायगोन होननानै बिथाङा घोषणा होदों। बे माने लेटार होनायनि हाबाफारिया 24आवनो जादों आरो बिथाङा स्वयं आसामाव फैनानै एडभान्टेज आसामनि गेजेरजों बे इउनिटखौ घोषणा होदों। बिनि खामानिया जिहेतु फैसा एलटमेन्ट होबाय, बिनि खामानिया आराम्भ जागोन आरो बे 1500 क्र'रजों 300 कौटि थाखाया लोब्बा गैया। बेखौ स्पेसियेलि रेलवे डिपार्टमेन्टआनो बा रेलवे मन्त्रालयानो आलादायै बे पेकेजखौ होदों। बेथ' जोंनि थाखाय मस्ट welcome, जों बरायदों। लोगोसे बे जथुम्मायाव हादोरनि नखर मन्त्रि अमित शाह आरो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ बाहागो लागोन होननानैबो फोरमायथियो। बेनि अनगायैबो बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव मा मा फोरमायगो, फै जों आबुङै मिथिना लानि। दुलाराय बर' फरायसा आफादनि नैबे दिनै जोबथा मावफुं मेल 2023, 24 आरो 25नि जि बोसोरनैनि जोंहा मोनसे मावसम बा अफिस टार्म दंमोन, बिनि जोबथा दिनै जोङो माने एक्जिकिउटिभ मेल लादों। खारन फैबाय थानाय 13, 14, 15, 16 सानब्रैनि हाबाफारिजों बड'फा फोथार दतमायाव मोनसे मेहेरगोनां आरो खोब मोनसे जाफुंसार जथुम्मा जोङो खुंनो थाखाय लाहार फाहार खालामगासिनो दङ। आरो बिनिनो सिगां बे जथुम्माखौ साक्सेसफुल खालामनायाव जिखिनि जोंहा प्रिपेरेसन नांगौ आरो जोंनि बेसेबां थान्दैफ्रा बाहागो लागोन, फ्राय जोङो 6000 डेलिगेट्सनि थाखाय टारगेट होदों। अबजारभार थागोन, बेयाव काबादि कम्पिटिसन, भलिबल स्पर्टस कम्पिटिसन आरो फारसेथिं जोंनि लिटारेरि आरो डिबेट कम्पिटिसननि बेयाव हाबाफारि दङ। माराथान रेसनि बेयाव हाबाफारि दङ। बेयाव अबजारभार हिसाबै गोबाङा बाहागो लागोन। दा बे जथुम्माखौ थांखिनानै जोंनि जेखिनि सावरायनो गोनां रिजलिउसनफोर दङ, बाहागो लानो गोनां जेखिनि जोंहा डेलिगेट्सफोर दङ, अबजारभारफोर दङ आरो बेयाव CWC member, central working committee जिखिनि बाहागो लागोन, बे गासैखौबो दिनै जोङो फिट फिटै रिभिउ खालामनानै जों सावरायदों। आरो बे हाबाफारियाव जोङो आगुनि जोंनि अरुणाचल प्रदेश स्टुडेन्ट इउनियननि आगुनि आफादगिरि, बड'लेण्ड सोमावसारनायाव बड'फाजों मैखोमै बिफाव लानाय, बर'नि सार्थआव बा ट्राइबेलनि इन्ट्रेस्टआव निना कादु बिथांखौ जों हांख्रायदों आरो जोंनि बोसोनगिरि खुंथा स्वर्गियारि बिथाङा डेलिगेटखौ बेखेवनानै होगोन। दा जोंहा देंखोमु 1 2 3 कालसारेल कम्पिटिसन दङ, जायनि गेजेरजों दिनै बर'नि देंखो मुलुगाव कालसारनि बिथिङाव, मेथाइ खननाय बिथिङाव दैख्रं खुंगुर बिथांनि मुङै जे देंखोमु 1 2 3 दङ, मोजां मोजां मेथाइ खनगिरि जोङो सोरजिनो हादों। बे जोंनि मोनसे हारिनि मोनसे रिसर्स आरो बे मोनसे ग्रेटनेस होननानै आं बुंगोन। बे जथुम्मायाव धर्मेन्द्र प्रधान, इउनियन मिनिस्टार अफ इडुकेसन डक्टर धर्मेन्द्र प्रधाना फैगोन। बिथांखौ जोङो सेन्ट्रेल इनस्टिटिउट अफ टेक्न'लजि सिआइटिखौबो नायनो आरो बिखौ मर स्टुडेन्ट फ्रेन्डलि आरो जोंनि फिउचारखौ गायसननो हानाय आइआइटि आरो एनआइटि बा नोङो आइआइएम बा ट्रिपोल IT जि लेभेलनि दङ, बेबायदि जोङो। सिआइटिखौ बानायनो हायो नामा, बिनि थाखाय बिथांखौ हांख्रायदों। जोंनि जथुम्मायाव बाहागो लागोन, जेराव 20,000 स्टुडेन्टफ्रा बेयाव पार्टिसिपेट खालामगोन। दा बे हाबाफारियावनो जोङो गोदान मोनसे थांखिजों इण्डियान स्पेस रिसार्च अर्गेनाइजेसन इसर' जे बेंगलुरुआव दङ, बिनि फर्मार डाइरेक्टर सिबिपिअ बिथांखौ जोङो हांख्रायदों आरो सिनियर मस्ट साइन्टिस्ट बिथांमोन फैगोन। शिलंनिफ्राय माने स्पेस अन हुइल्स बेबायदि माखासे गारिफोर फैगोन आरो हरनि समाव जोङो स्काइ बा स्पेसखौ जोङो टेलिस्कपनि गेजेरजों स्टार्स, मुन जि सम्भब नायनायनि आरो साइन्सनि मडेल कम्पिटिसन, स्टुडेन्टफ्रा, स्कुल आरो कलेजनि स्टुडेन्टफ्रा बेयाव बाहागो लागोन, स्टल थागोन। बे मोनसे जोंनि स्पेसियेल इनिसियेटिभ। बर' राव, बर' बिजों आरो मिडियामनि स्टुडेन्टनि गेजेराव कुवालिटि इडुकेसन लाबोनायनि थाखाय बेयाव जोङो डिसकासन खालामगोन। आरो जेराव जोङो माखासे रिनाउन्ड आलासि तरेन बर' बिथां, डक्टर समजल भट्टाचार्य बिथां आरो गोबां माखासे आलासिफोरखौ जों हांख्रायदों। दा बेखायनो बे जोंनि थाखाय मोनसे खोब माने गोनांथार हाबाफारि। 15 माने मार्चआव जोङो जोंनि आगुनि एबसुनि फ्राय 1000 बारग' दैदेनगिरि बिथांमोनखौ जों बरायगोन। बेयाव एबसुनि जि history book, History of All Bodo Students Union and Bodoland Movement, 6 बोसोरनि 1967निफ्राय 1993नि बे मोनसे फार्स्ट एडिसन पार्टखौ 9 बोसोर लिरनायनि उनाव जोङो देग्लाय बेखौ जोङो पाब्लिस खालामगोन, बेखौ जोङो बेखेवगोन आरो बेजों लोगोसे गोबां बिजाबफोरखौ बेयाव बेखेवनाय जागोन। जोंनि दैदेनगिरिफोरखौ बरायगोन। माहारिबादनि आदर्शजों बड'फानि जे गेरेमसा माहारि दानाय, बर' हारिनि माहारिबाद थामोनथा रैखाथिनि सायाव जोंनि अस्तित्व आरो फिउचारखौ लानानै जोङो बेयाव गोथौ गुवार सावरायगोन। बेलासे जोङो जोंनि अर्गेनाइजेसनफोरनि गुबुन गुबुन हारि माहारिनि आफादफोरनि दैदेनगिरि, फ्राय 50थासो अर्गेनाइजेसननि लिडार्सफोरखौ जों लिंहरदों। बिथांमोना जोंनि पिस, आन्डारस्टेन्डिं आरो प्रस्पेरिटिनि सायाव सावरायगोन, बाहागो लागोन। नेक्स्ट दिना जोङो फ्राय 2 लाख पाब्लिक गेदारिं खालामनायनि टारगेट लादों, जेराव बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांजों लोगोसे आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो इउनियन हम मिनिस्टार अमित शाह बिथांखौ जोङो हांख्रायदों। गिबि मन्त्रि बिथाङा फैगोन, बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङाबो बाहागो लागोन, आसामनि मन्त्रि उरखाव गोरा ब्रह्म आरो बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि डक्टर सुरन नार्जारि बिथांमोना, गोबां आलासिफोरा बाहागो लागोन। मिरुनि न'खर मन्त्रि बिथांजों जगाजगा सोलिबाय थादों। बिथाङा फैनो होननानै कनसेन्ट होदों। दा फाइनाल कनसेन्टनि थाखाय जों वेट खालामबाय थादों, खिन्थु कमिउनिकेसना दाबो सोलिगासिनो दङ। दा जोङो मिजिंथिदों, जोंहा मोखाङाव बाजेट सेसन दा सोलिगासिनो दङ, बे रिजिउम जाफिनगोन। Union budget, state budget, 125 amendment, BTR एकर्डनि जे मोनसे मेजर इमप्लिमेन्टेसननि बाथ्रा थाबाय, कनस्टिटिउसन एमेन्डमेन्टनि बाथ्रा थाबाय, स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन मेटार दङ, गामि सोसननायनि मेटार दङ, कार्बि आंलंनि एसटि हिलनि मेटार दङ, बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि गामि थिसननायनि डिलिमिटेसननि मेटार थाबाय, एनडिएफबि रिलेटेड माखासे जोंहा इसु थाबावबाय, इनफ्रास्ट्राकचार जि प्रजेक्ट डेभेलपमेन्टेल जि स्पेसियेल डेभेलपमेन्ट पेकेजनि बाथ्रा थानाय। नभेम्बर दाननि 2024, दा 25, रेलवे मिनिस्ट्रि आरो रेलवे बर्ड बे मोननैबो माने डिपार्टमेन्टआ बा मन्त्रालया जइन्ट डिसकासननि गेजेरजों एनेक्साराव थानाय बिटिआर बे एकर्डनि गेजेरजों रेलवे कच फेक्ट्रि बेखौ गायसननायनि थाखाय बा मेनुफेक्सारिं इउनिट गायसननायनि थाखाय 300 कौटि थाखा एलटमेन्ट होदों। आरो बे एलटमेन्टनि आधाराव बासबारियाव जिहेतु मोनसे लकेसन प्रप'ज खालामनाय जादोंमोन, बे लकेसना जथेस्थ' फ्राय 2000सो बिगानि बेयाव मोनसे बिटिआर काउन्सिलनिफ्राय लेन्डनि थाखाय प्रप'ज खालामदों। जिहेथु बेयाव माने बे लेन्डस्केपखौ बे मेनुफेक्सारिं इउनिटनि थाखाय बाहायनांगौ आरो बाहायनांगौनि थाखाय काउन्सिला जिखिनि माखासे अफिसियेल वर्क दङमोन, बिनि थाखाय अलरेडि खामानि मावनाया बै समनिफ्रायनो सोलिबाय थादों। दा। दा एडभान्टेज आसामनि मोनसे हाबाफारिनि गेजेरजों इउनियन मिनिस्टार अफ रेलवे एफेयार्सनि जाय मन्त्रि अश्विनी बैष्णबआ दाख्लै फैनानै बुंदों जे नैबे क'क्राझारनि बासबारियाव एडभान्टेज आसामनि गेजेरजों 300 कौटि थाखा रेलवेनि मेनुफेक्सारिं इउनिट बानायगोन होननानै बिथाङा घसना होदों। बे माने लेटार होनायनि हाबाफारिया 24आवनो जादों आरो बिथाङा स्वयं आसामाव फैनानै एडभान्टेज आसामनि गेजेरजों बे इउनिटखौ घसना होदों। बिनि खामानिया जिहेतु फैसाया एलटमेन्ट होबाय, बिनि खामानिया आराम्भ जागोन आरो बे 1500 क्र'रजों 300 कौटि थाखाया लोब्बा गैया। बेखौ स्पेसियेलि रेलवे डिपार्टमेन्टआनो बा रेलवे मन्त्रालयानो आलादायै बे पेकेजखौ होदों। बेथ' जोंनि थाखाय मस्ट welcome, जों बरायदों। फारसेथिं जोंहा थोंजोङै नङाबाबो खेंसालियै क'क्राझारनिफ्राय माने गेलेफुसिम भुटाननि जि माइन्डफुलनेस सिटि बेयाव आराम्भ जागोन, बेसिम जि रेलवे लाइन लांनायनि खोथा होदों, बिनि गेजेरजोंबो जोंनि ओनसोलनि जि इनभेस्टमेन्ट, इमप्लयमेन्ट अपरसुनिटि, आदार रिलेटेड जिखिनि जोंनि डेभेलपमेन्टेल वर्क्स, बियो मोनसे महर मोनगोन होननानै जों मिजिंथिदों। एडभान्टेज आसामाव बड'लेण्ड केन्द्रिक गोबां बेबायदि स्पेसिफिक मेनसन खालामाखैबाबो आसामनि सिङावनो जिहेतु बड'लेण्ड आरो बर' डमिनेटेड आसामनि गुबुन गुबुन एरिया आरो ओनसोल, दा बिनि सायाव सोनारगोन जे आसाम सरकार, बड'लेण्ड काउन्सिल रायलायनानै जाहाथे माखासे इन्डास्ट्रि आरो माखासे जिखिनि बेयाव इनभेस्टरफोर, इनफ्रास्ट्राकचारनि डेभेलपमेन्टफोर फैदों, जोंनि ओनसोलाव गायसननो हायो नामा आरो बिनि थाखाय हानि लेन्ड मेटारा गिदिर, बेयाव इलेक्ट्रिसिटि पावार साप्लाइया गिदिर आरो लोगोसेनो रड आरो कमिउनिकेसननि मेटार थाबाय। बे गासै फेसिलिटिखौ मिट खालामनो हायोबा बड'लेण्डआवबो एडभान्टेज आसामजों माखासे एचिभमेन्ट मोनगोन होननानै जों मिजिंथिदों। बे सम्पुर्न खामानिया गभमेन्ट टु गभमेन्ट, काउन्सिल आरो आसाम गभमेन्टनि गेजेराव जागोन, जायफोर इनभेस्टर बिथांमोननि गेजेराव जागोन। जिहेतु एमअइउआ आसाम सरकारजों जादों आरो बिटिआर गभर्नमेन्टआ जिहेतु आसाम सरकारनि दा पार्टनार, दा बिथांमोननि गेजेराव सावरायनानै इयुनाव माबा मोनसे मोजां फिथाइ मोनगोन होननानै जोंबो आसाबादि आरो बिनि थाखाय सरकारा गावनि लेभेलाव खामानि मावगोन। गोजोन जोंनि जथुम्माया मोजाङै जाफुंगोन। अर्गेनाइजेसनेल माखासे बिथिं दङ, दुलाराय बर' फरायसा आफादनि जोंनि जिल्ला, जोंनि university unit committee, state committee, आन्सलिक committee, जोंहा गासिबो जिल्ला आन्सलिकफ्राव टार्मिनेटिंआ जाबाय। मिरु आफादाबो एबाराव गोदान आफाद बेयाव दाफुंनाया जागोन। जिहेथु मोनफ्रोमबो 2 बोसोराव जोंहा निउ बडि फरमेसन जायो आरो बे आफादनि संबिजितनि आधारावनो जागोन। आरो लोगोसेनो जिखिनि जोंहा माहारिनि इन्टारनेल इसुसफोर दङ, एजेन्डाफोर दङ, आल्टिमेट बड'फानि जे थांखिखौ लानानै हाबा मावलांनांगौ, बेयाव डेलिगेटनि बिथिङाव जोङो गोथौ गुवार आरो जातियताबादा जोंनि मुल मन्त्र। माहारिबादखौ गारनानै एबसुआ मालाबाबो जिरायनानै थायाखै आरो माहारिबादनि आधारावनो हारि दानायनि थाखाय बड'फानि आदर्शजों दुलाराय बर' फरायसा आफादा 58 इयार्स जों खामानि मावबोबाय आरो जोङो थैथां मावलांगोन। बेखिनियानो।